তিনি ব্লকনি প্রেসিডেন্ট দীপক দেববর্মাতেই টিটিএডিসিনি সিইএম রনিয়াল দেববর্মানি তৈদুল মুंबाइ 14 বজুংনগর ওয়াখিনগর পূর্ব নোয়াবাদী বিসিনি রামদुर्गा কামিনি থৈথানাय তখিরাই দেববর্মানি খা খামজাক নুখুংनि বরক রত্ন খা খামজাক নুখুंग थांगै खा खाममा तै चुबामुं याफरी लाइखा खादु लाइजागंगै तंगमा जराबो नुखुंनि बरकनि सामो बाचावै लाइखा बरक हामबाय सिन मीडिया रंग दिनै समय बाक्सा पाल बाक्सा काय लगिर फम बागै जों दिनै कायसा कन्डोलेन्स फाइचो माने सिनि पूर्वानगरी बिसि सिनि बुजों नगर वाखि नगर अमो 2 नम्बर वार्ड कलायो तामपारा रामदुर्गा पारा ओमफ्राय थांनाय सालो तखिराय सिनि काका तखिराय थैमानि ओमफ्राय बिनि खानासनि काकाय बिनि 13 दिन गाबोन नासिगैनो सिनि चेयरमैन जों साहनमा बिसिंतै ओमफ्राय जोंनो सिनि सीएम सारुनेल दागिमन बिसिंतैनो जों जे बुजुं नगर वाखि नगर जे लीडर दंमोनि जों पाल बाक्साखै फायै अमो चुबाना हनै वानसुगै जों मानै दिनै रुहायमोन आगि तो राग रग चुबा चुखायबो नगो ताबो खिया माने आलाका खैर जमा हाय नो खामानि र अब हाय वानसुगै अब नायदि जों दिनै मानै रुहायमोन कारण न जों थानाय रग तो अनेक जागा जों खामबाय बिसिङाव रां दायरु बा नानान तानानखाय जों माने चुबाव निने रुगिं थुं कन्डोलेन्स थुं जेकुनु जागा ओंखाय जों ताबो ओंगा वानसुगैनो हालाक्या जेहेतु बंनि मानै पाइनानि बा जेकुनु मानै नाहानानि काकाय बंनि दिगदारि हायाकाबा गारि भारा निनि बरकनि इंको नांगौ ओंखाय समयनि इंको न नासिगै जों जेव सामुं न नासिगै जों दिनैखाय मानै रक पाइ रखमोन ओंखाय कयेकटा जागारगो कमेन्ट नगो नगो जे जों लास्ट इंको चुबमा रक ओंखाय बाक्सा खामो दाइरेक्ट खाय बाक्सा साइमिया रक बा नानान तानानामो माने कमेन्ट नुगुटा ओंखाय तामु सामुं जों माने बुनि वानसुमुं न नासिगियावै जे मानैनो जेतु कन्डोलेन्स खाय दंबा मानै रक नांबा ओंखाय जे नांमानि मानैनो जों लिस्ट खायै रोफाक्याता बहाय मानै रोफाक्याता माने अरस जों रोफाक्या माइरं ओंगाय दाइल ओंगाय तै ओंगाय आलु ओंगाय पियाज ओंगाय ताई 1 टाइम प्लेट ओंगाय थक बेबांनो माने जे नांमानि मानैनो लिस्ट खायै रोफाक्याता जों हामबाय।